Hello everyone, Bidin Blog YouTube channel बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजां दं। लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे गोदान भिडिअ बानायदों आरोना लोगोफोर आङो 4 मान्थनि बारा जाबायमोन आं इउट्युबाव एक्टिभ गैया। ओमफ्राय लोगोफोर दिनै जोङो एसे बेरायनो ओंखारलांनो नागिरदों आरोना बङाइगाव, क'क्राझार, सरलपारायाव थांनो नागिरदों जोङो। ओमफ्राय दा नायलांबाय थादो लोगोफोर जोङो सोर सोर थाङो। बिरजरानि टि गार्डेन मोजांखा नैबेयाव नै मोजांखा लोगोफोर भिउआ मोजांखा लोगोफोर नै हाजोआव आरोना बे साहा बागाना बङाइगावनि बिरजरा टि गार्डेन मोजांखा भिउआ ओइ हाजोआ नै मोजां 3 hours later. गेटआनो लोगोफोर सिखना जोहोलाव हारिमायारि हाग्रामा बेजोंनो हाबलाङो आरोना सरलपारायाव थांबा। बेनिफ्राय ओरैजा जाहार नांलांजोब्बाय आरोना लोगोफोर नैबेयाव फरेस्ट केम्प दं खोमा फरेस्ट केम्प नैबेयाव सिखिरिया नै लोगोफोर अयथासार भुटानाव हाबफैदों लोगोफोर जों भुटानाव नै भुटान भिउआ मोजांखा नै लोगोफोर भिउआ मोजांखा न'आ मोजांखा लोगोफोर नै जा मोजांखा आरोना न'आ नै आरो जायगायाबो ओरैबायदि मोजां जि साफाखा नैयाव पार्क बायदि दं आरोना मोनसे नै मोजांखा जायगाया एकदमबारे जि साफाखा लामानि भिउआ मोजांखा लोगोफोर नै बरियाखा ओरैजाबो हाजो नुहुरजोबो ओमफ्राय आन्दो जाजोब्बाय नै मोजांखा आरोना ओरैजा लोगोफोर भिउआ नै मोजां नुखायो भिउआ बरिया लोगोफोर नै मोजांखा भुटाननि भिउ जि मोजांखा सरलपारानि दैया बैनो नै सरलपारानि दैया बैनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो सरलपारानि खर'आव दं भुटानाव दंफैयो लोगोफोर भुटानाव भिउआ नै मोजां ओरै नाहरनो हागोन नै हाजोआ गिदिरखा बागान गोजा नै मोजांनो लोगोफोर लोगोफोर दायो जों सरलपारायाव सफैबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि मानसि नै औ ए दुगैजायो ओरैबायदि मानसि दं आरोना लोगोफोर नै ओरैबो ओमफ्राय ओरैबो जि मानसि गोजाखा ओमफ्राय भिउआ नै मोजां बरियाखा आरोना लोगोफोर नै भिउआ नै दा दसे उनाव दुगैनोसै जों बेयाव हायोलै
अयथासार मानसिनि थाखाय जोङो ओरैजा आरो आफाङावबो अयथासार मानसि दंखायो Ada mulai dong nih. लोगोफोर दायो जों दुगैनोसै आरोना Guys. दैयाबो गुबुंलेथारलै नै दिनै खारलांखायोनो दुगैलांखायो ओरैबायदि गुसु आरोना लोगोफोर नै लोगोफोर नै माबायदि उन्दुदों अन्थायाव लोंनानै स' लोगोफोर दायो जों दुगैखांबाय आरोना ड्रेस चेन्ज खालामनानै डाइरेक्ट थांसै आरोना लोगोफोर जोङो जायगायाथ' मोजा नै ओरैबो जेरैबो हाजो गोजा मोजा खारना लोगोफोर भुटाननि हाजो गोजा इसोर गासिबो बै सिगाङाव थांना फैखांबाय जों दहाय बै हाजो मोनसेसिम भुटानाव हाबनानै बेनिफ्राय फैनानै डाइरेक्ट बेयाव दुगैफैबाय आरोना लोगोफोर मोजाखा I love Soralpara मोजाखा आरोना लोगोफोर नै जायगाया ओमफ्राय सेंग्रा सिख्लानि गोजा आरोना जाग्रा लोंग्राल' फैजोबो बेयाव सिखोना जोहोलावनि स्टेचु लोगोफोर नै दैयाबो नै अन्थायाव थै नांनाय दंदों नामा गोजा गोजा मानसिफ्रा फुजा फैलाबायो आरोना इयाव लोगोफोर ओमफ्राय नै स्टेचुआ बेनो नै ओरै बाथौ दंलाबायो खेराइ फैयोबो खोमा ने खेराइ खोमा दा जों थांफिनसै आरोना लोगोफोर